तो हेलो लोगोफोर गुड इवनिंग टू यू ऑल लोगोफोर तो नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लाना फैबावलायबाय लोगोफोर नोंथांमोना बे आं मानि बागै माने भिडिअखौ बानायनो नागिरदों नोंथांमोना माने एसेबाबो थाम्बनेइलाव नायनानै एसेबाबो बुजिखाबाय जानो हागौ लोगोफोर तो आं दिनै मोनसे लकेसनाव दङ माने दै बाज्रुमग्रा आरोना बेयो माने बहुत मोजां लकेसन दा इभिनिं नालाय बेलासि समाव जोबोर मोजां आरोना बेयाव बार जानो तो लोगोफोर आं नोंथांमोननि थाखाय मोनसे इम्पर्टेन्ट भिडिअ लाना फैदों आरो जोबोद दुखुनांथाव भिडिअ आरोना बेयो माने जोंनि बर' हारियाव बेफोरबायदिनो माने मा होनबावनो ना मानसिजोंबो बुथारजायो जोंनि बर' हारिया आरो जिब जुनारफोर बायदिबो बुथारजायो मालायफोरजों नङा नङा आरो जिब जुनारफोरजोंबो बुथारजायो नङा सौथारजायो आजिखालि माने मानसिनि जिबना माने बुंनो थाङोबा ना जेबो मिनिं गैला आरोना मिनिंलेस मानसिनि जिउआ माने मिनिंलेस जालांनो हमबाय आरोना तो लोगोफोर नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ बेनो जे नोंथांमोना थाम्बनेइलाव नायनानै बुजिखाबायना जे आं मानि बागै भिडिअखौ बुंगासिनो माने दाखालि मैया माने मोनसे हाग्रानि जुनार फैदोंमोन आरोना क'क्राझार जाहारबारियाव तो बे हाग्रायाव माने बे जाहारबारियाव माने साब्रै मानसिखौ आघात खालामनानै गालांदों आरोना बे हाग्रानि जुनारा माने मैसो आरोना हाग्रानि मैसो ओरैबायदि गिदिरखा गैयाबाबो 5-6 मनसो जागोन आरोना मैसोआ ओरैबायदि गिदिर गिथाव बाथाव आरोना तो जोबोद दुखुनि बाथ्रा बेनो जेनेबा लोगोफोर जोंनि बर' हारिया बेफोरबायदिनो माने मालायजोंबो मानसिफोरजोंबो बुथारजायो नङा बिदिनो जिब जुनारफोरजोंबो बुथारजायो तो जोबोद दुखुनि बाथ्रा आरोना लोगोफोर तो दुखुजों दिनै माने थानो हायालासिनो आं भिडिअखौ बानायनांगौ जादों आरोना बिथांमोननि थाखाय जे बिथांमोना दि बेफोरबायदि माने जिब जुनारजों बेफोरबायदिनो माने गाजाबाय सौजाबाय बेफोरबायदिनो सोरबाया बिबु गनांबाय नैबेफोरबायदि आरोना जोबोद दुखुनि बाथ्रा तो लोगोफोर नोंथांमोनाबो माने अननानै सेफटि था माने नोंथांमोननि न'फ्रा माने गामिफ्रा बेफोरबायदिनो हाग्रा खाथियावबा नोंथांमोना साबधान था आरोना नोंथांमोना माने खेल लानानै था मानो होननानै बुङोबा बुंनो हाया आरोना मालानि समाव बे बुस्थुआ फैगोन माने जिब जुनार जिखुनु जा मैदेर मैसो लख्रा जिखुनु जा आरोना तो बिसोरो माने मानसिनि बिरुदि जानांगौ जायो मानो होननानै बुङोबा मानसिया बिसोरनि हाग्राखौ सिफायो नङा बिसोरनि थाग्रा जायगाखौ सिफायो बिसोरबो रागा जोङो बाहेरायाव ओंखारबोयो गरमजोंबो ओंखारबोयो दाबायदियाव गरमजोंबो आरो जानो गैला हाग्राफ्राव नङा मानसिया बेफोरबायदिनो दंफां लाइफां दानफायबाय तो बेखायनो राग जोङो आरोना बिसोरबो माने बिसोरनाव राग थायो आरो दा बहुतनो तो बेखायनो बिसोरो मानसिखौ नुबानो माने हाग्रानि बुस्थुफ्रा माने मानसिखौ नुबानो सौवो अरो नैबेफोरबायदि आरोना तो बेखायनो माने नोंथांमोना माने मोजाङै मोजां साबधान थाबानो जाबाय आरोना लोगोफोर तो नोंथांमोननि थाखायसो भिडिअखौ बानायदों जे नोंथांमोना बेफोरनिफ्राय बासायजायो जे बेफोरनिफ्राय माने गोजानाव थानो हायो आरोना तो नोंथांमोना भिडिअखौ माबोरै मोनदों लोगोफोर तो लाइक शेयार साबस्क्राइब खालाम लोगोफोर बेफोरबायदिनो माने गोदान भिडिअ नुबाय थागोन तो थेंक इउ सो माच लोगोफोर भिडिअखौ जोजासिम नायनायनि थाखाय नोंथाङा भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार खालामथार आरोना लोगोफोर तो थेंक इउ सो माच बेनोसै आरोना इभिनिंनि भिडिअ बाय बाय लोगोफोर